खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ जोंनि गोदान चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय जों मोनसे गोदान कमेडि लाना फैलायबाय बे कमेडिनि मुङानो जाबाय मोसौनि बान्था नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो दासिमबो नोंथाङा जोंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बै खाथियाव थानाय गाथा ना मा होनो बेखौबो थें थें होना हो लोगोफोर भिडिअआ माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमायो जोंना चेनेला दासो गोदान नालाय ओंखायनो बारा गोबावबो जायाखै बानायनाया एसे मोजां जाजोबाखै नोंथांमोना मोजां जाजोबाखैब्लाबो भिडिअखौ नायनानै हाजासे लोगोफोरनो शेयार खालामना होयो जाबाय बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामासिनो भिडिअखौ स्राय नायलांसै मा जादों नै बेखौ लाइक खालाम आसि बिमाखौ दे थौ दा गोदान भिडिअखौ जों लाबोबाय थागोन दा थांदिनि बांद्राय गोबाव खालामा आरो साबस्क्राइब खालाम थौ जोंखौ थांदिनि जोंखौ सापर्ट खालामलांबाय थायो होननानै आसा खालामबाय Shere माथो मालाबानो सोरांलायबायलै मा जाबावगोनब्रा हाबाब बे बोसोरावलाय हिनजावखौलाय लाबोनो हागोन ना हाया जाखो आंलाय हिनजाव थाबासो हिनजावनि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजागौमोन दालाय मा जाबावनोसै रागायानो मालाबा फान्थाव बिफांफ्रावसो फासि नांलाबायनो थैनो गोसो जाथारबायलां आयु माथो सानजौथारबायलाय मोसौ लांनांसिगोनलै होद मैयानि ओंखाम गोजां दंना गैयाब्रा नायनांसिगोनलै एसे माथो ओंखाम गोजांबो गैयालै हिनजाव गैयाब्राय खामानियानो जामारालै थै मोसौसो खाहैमारनांसिगोनलै दा नांगौबा जाफैगोन आं मोसौ खाहैखांनानै salah macam apa ayo ribet alat atau mus dulu bra hei Ada, mau tanah aja sulawai keberangan. Tani biar musuh ini nih, aja hewan ses mulai tereng, ini ses mulai bedang. Hap, ada nilai musuh apa sih bra? Ya, mani lutar, mani bi iktris ke jasu, jar lah terli.
होमबाथ' वाइट वाटारखौ मोनलोंबाय थायोलै आदा नोङो गैयालै माबा हिनजाव गैयिनि थाखायनो गाइखेरखौनो सेरनो सोलाबा ओरै थांबा ओरै गैया ओरै थांबा हरै गैयासो जालागासिनो बेनिखायनो मोसौफोरखौनो फाननानै हिनजावसो गांग्रां लायना लाफैनोसै नामा मोनलायलांबायलां आदा नोंजोंबो जारलाथारलै आंबो माइ गायनाय फोथारखौसो नायनो फैदोंमोनलै मारै जाखो मारै जायाखै एसे नायलाबायना फैना दे होमबा थाथ' जागोन दे ओरै आहाबो दा फैफिननांगौलै बिदिनो मोसौ खास्लायनो दे दे थुइ माबा गैयालै माल बाथोनसोमोन लकडाउननि समावलाय मैगं थाइगं मोनलालै आंनो जोंहाबो ना बुंनांसिगोन ओंलै होमबासो ओंख्रि गोथाव गोथाव मोनजासिगोन माथो खालामनो थानोब्रा आखायाव फैसा थाइसेबो गैला बेनिखायनो आंबो बिराद जारला जाथारदों हिनजावनि बिजनेस खालामसै नामा होद फाग्ला बिदिजोंसो खामानिया जागोन नालाय जोंहासो दामजालाबायगोनदां मा दामजालाबायनांगौब्रा जायोलै मालाय बिदिजों खथ' थाखा खामायगासिनो होद आंसो जानाय नङालै बोरैबा सिख्लाफोरखौ मायाव हमगोन मायाव थागोन आंहासो बिउस जागोलागोन बे मा फाग्ला बिउस जालाबायनांगौब्रा होद फाग्ला सिख्लाफोरखौ गेजेरावनो हमदावनो गोजौआवनो हमदायना गाहायावनो हमदावनोब्रा जे बे खामानिया दे होमबा बै गालामालाव थानाय मोसौ दामब्राखौनो बखलायनोसै जायो बिदिबाबो हरसेनि गेजेराव साप्लाय हरनांगौ थ' मालाय गालामालाव खनसे हाबना मोनदो उनियाव खनाय खोथा नालाय जायगाफोरखौ एसे नायखानोसै Madam, kamu selai. Bebas sudah video. Oi, jirat. Acha, am kabar? Mana kurang mat? Biar lagi kok dia menjaga basket dulu. Bila le, ibu mama, dah kali boses, kanor sebelah benang. Ma, डाक्टरा खाफाल लाना फैफिनसैलाय मोनजालाना दा
deh gimana mas pun tangan sih deh deh Alah berburu hajiरा लिंबा साबसिन जागौमोन नामाब्रा ओरैनो बेखार मावा दाङासै बिमा बिफानि सायाव उदां उदां जाबाय थायो मालाबा लोगो मोनबा सोंसै आं Hai Budi, kamu ngkap sama kena orang? Bisa kalau dia kisah mau hati karena sini sih. Ini macam sudah berlanjut. Aku kan cek. 2 hours later. Dah salah. Dah sesuatu menlebeli. Mengenai apa salah dah semula ni ya bukti. Tapi lah sesuatu macam untuk fungsi salah. Hai Budi, kamu orang culai. Kamu suka injek. Jalan di jalan Sini lah dulu mata saya. Tuh, sampai lagi nak. Masih gerak apa? Masih kurang beras atau sombong cilik. Kamu jalan macam punya bah, siap mentara dia. Kamu kini proto saja disturb hei. No माथो बानलु बाथोनसैलै बेजोंलाय मा ओंखाम जाबावनांगौ जाखो बे गबदाखौनो मोसौ खासि खालामनो लेंहैग्रोनोसै आं र' फाग्ला सानसेयाव मासेल' जायो नामा सानसेयाव आंजों माबाया कम्पालसरि जाखायो मा नोंनोबो नांगौ ए नाम्बारखौ होनबा नाम्बारखौ र' दा हरगोन आं वाट्सएपआव Acel, माबायदि खोथा रायलायबाय थाखोब्रा नोंलाय हाब माथो आसोल खोन्थानोसैलाय आसोल नङाबा आंनि माब्रै रायलायनायखौसो मालाबानो खोनाफैलायबाय नोंहाबो एफा गोसा गोसा रायलायबाय नालाय आं खोनाखागोनानो ना मबाइलावसो रायलायखो ना फनावसो रायलायखो नोंहालाय माबायदि खोथाखौलाय फाग्लालाय
मा नों मा खर' संनाय जाखो बिदि बेफोर खोथाखौ खोथाया मानो फैयामोन बेखौ खोन्थादो आंनो खोन्था खोथाया जेबो नङा बै दामब्रा मानैखौसो खासि खालामनो होनना लिंनो फैदोंमोन आं नोंखौ बेफोर खामानिखौ गारथारबाय लाङासो माबा सानफ्रामबो हराव सिमां गाज्रि नुबाय थायो आङो हा माथो सिमां गाज्रि नुयो जालायखो नोंहालाय फाग्ला नोंलाय बिदिनोसै माथो बुंबावनो माबा सिमां गाज्रि माबा मोसौजों गाफुजानाय मोसौजों गंमेना मेना गं गोलाव गोलावजों गाफुजानाय माबा सौफैजानाय बिदि नुबाय थायो सानफ्रामबो हरावनो फाग्ला माथो सिमाङानो फिसा बेखौनो गिनानै नोङो आं बायदि हिनजावजों सुबुं जानाय हिनजावजों बांखो जानाय होनबाथ' माथो नोङो फोथासो खांबायलै माथो नोंलाय फिसानोलै गैला मोनफ्राम ओरैनो खें साखांबाय थायो नोंहा खुसि मोनदों थौ एबार खनसेल' गायनो जायो ओमफ्राय खारला बांसिना खनसे खालामबानो जोबखायो जेबो माबा आंना गुन्द्र फाग्ला आच्छा नोंथ' मोसौ खासि खालामनो होननानैसो फैयाखैमोन जानो हामासो जायाखै नोंहालाय अस्ट्रआलाय बोरै माजों बानायगोन आरे मा बुस्थु नुवाखै बे लामायाव ओइ मा बुस्थु नुवाखै ओरै अन्थाइ दंहाय होलाबाय नामाथ' जोब्बाय दा होमबालाय आंनि साल बाहाय नों जाम्बा जागोन दे मा मोसौलै बेसे गोजानाव खाथियावनो मोसौआ बेनो बेजों बानायनांगौ बेनो मा मानसिया र' बैसिनो दङ बेलाय बुस्थुआ मोनखाय माथो जागोन प्रब्लेम जागोन टाक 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 खासि गारिसो लायो माबा फैगोन इमान खस्थ' खामानियाव नोंनि जिबनि अरे फाग्ला नामा मोसौना काबादि हागोन हायालै एसे मोजां होना हो हागोन हायालै खेला सौखाहरनाङालै सौगोनसो नामा रे खेला आं एसे गिलायलाङोलै ओरैनो सिमाङाव दिनै हर नोगोद फुरुस गाफ्रोनो होदोलै थाथ'नायावनो होखादो मेरे को गम जना हरबाय हनै जालालै माला खनसे बे खनसेखौलाय मा खालामोन दे जाबाय थायो मोसौ दामब्रानि आखल नों मोसौआनो बुस्थुथार नालाय खासि खालामनांगौ गोनां जायो मालाबा मालाबा मानसि एखे बुरजा लाबोथारदो नोङो एखे ओंखाम बोथिब्रै बोथिबा अमा मासे जाग्रा मोसौ दामब्रा माबानि आखल
Amakan pun sini mah. Dia. Malah musuh ni sih. Ribut ni. Dah. Ya sir. Kalau dah darah ni boy. Nunggu musuh gua di kalam bay. Nunggu boy. Siapa gua di dalam orang tak pita deh. Bawa ketiak beri wajan aku. Tak pita deh. Kita langsung pergi ni. Musuh puluh je tu deh. Musuh tahu lah bra. नोंसोर मोनदा Oh. आंखौ फन खालामनानै लिंहरनाया Kalau ni bos, supaya bicara. बिनिमोन बिलाय Boy, baru beri ni galani bos. हा मा होनदों Baru beri ni galani bos. ओमफ्राय दामफ्रा बोरै बोरै Baru nunggu. Asal saya mana kan? र' मोसौखौ एसे नायदिंहैग्रोनां खमायनांगोन ना बेखौ 5,000 मोनथारगोन जानो मोननाय नङाना नोंसोरसो मा होनलायदो Dia mau milih sih. बेसेबाङाव नोंसोर मिलायग्रोदो Sini ada siapa jangan dah. जानायनायलाय जायो दे जाबायबालाय देगावफोरखौ सिन्था खालामनाङा गाबोन समफोर होफैगोन आंहाबो एसे नायनांगौ ना दे होमबालाय मोसौआ एसे होना होदो Ada kita kau udah selesai mana ni mana? दे मोजां होना हो मोसौफ्रा ए मोसौआ बोरैलाय दागाबासथार फै मोसौ फै दै Day 3. Hati ya ketemu kira. Seperti ini. Kan cuma dia. Ang tu jalan sebentar. Nai, mana sih terlalu dong lelai? Ya, suni jalan kerja. Para bu tadi nunggu jauh. Sudah. माबालै बाबुमोन आंना मोसौ दामब्रि फिसा गोमानानै दङ नोंसोर नुसननो बायदोंमोन नामा Apa ada bodi di jalan ke? Awo, nunggu mana dah? दे नुवाखैबालाय थाथ'दो आं ओरै नागिरनोसै उनफ्राव नुबा खबर होबानो जाबाय दा Deh. थाथ'दो दे Apa terus lah kerja bodi pesa baik. Ini berisi isi dan kerut sang siu. Oh. Ayu masih sanura. आदा ओरै आं गामियावसो बेरायनो नागिरदोंमोन माबाफोर खौरांमोन नामा आदा माबा खोथाया बेनो माबा आंना इसिम दामब्रि फिसाया गोमाना दङ नुफ्लांबायदोंमोन नामा ए आदा आंथ' नुवाखै उनाव नुबा खबर होगोन दे दे होमबा आं उनाव नुबा खबर हरदो आं ओरै एसे नागिरहैनो दे आंबो ओरै गामियाव बेरायनोसै नागिरनोसै आं नागिरहै दे gua mau bentuk konjak nih. Alah, aku nu panen lah nani jauh lah ba,
दालागै साब्रै साबानि बिफा जाबायमोनलां दालाय बहा मा जाबावनोसै गैला बाबायलां थांसैसो न'आव मा जाबावगोन 3 hours later. साला बे टिबे मानो दासिमबो फैदियाब्रा मोसौ मासे खावथारनांगौमोन बोरै जाबावगोन दाना दासिमबो फैया नेनोसो बागलायलां हाब आबौ जिरा खोनादों दे हाब थस्लाया मा हारसो रायलायखुमाबाय थाखोरा र' एसे खोनासंगौमोन आं साला बे दालालिया गालानि मोसौखौनो फैसायाव दासिमबो होआखै बे साला र' साला गालानि मोसौखौ बेसे खावदों र' नोंखौ माबार गालानि खोन्थायनो आं गालानिफ्राय एसे मोनजागोन खोमादां हाब मा जाखो फंबाय मानो इसिबां आखु दाखु माबा गालाबाय नोंसिनि बे मोसौ दामब्रि गोमानाया बै टिप आरो थस्लायासो खावलांदों हाब मानसिफ्रालाय एथ होथारगोन दानथ' अबाव दं मानसिफ्रा ओइ थिनालिनि बै थार दंफां खनायावमोन बै थालिर दंफाङाव दंमोन बैयाव थाखुमानानै दंमोन माबाया थस्लाया माथो गैलानो मानसिफ्रा मिथिया अबा खारबाय आं गिनानै नागिरनांगोन आंबो बुगोन गैलाना थ' ओरै मानसि दं अबाव थागोनब्रा अबाव मोनदोंमोन जाखासो जिसिबि थाखुमानांगोन नामाथाय बे बिथिं थानाय नङा ओरैबो थागोनदां बै ओरै नायनायनो ओइ हाबु गज'खैनोथ' ओइ हाबु गज' जिसिबि जावला दोनलाबायदां आरोना मा बानाय साला मोनबाथाय होनांगौलै बिदिखौ आं खिस्रायलाय आं बोगोन नांगौ खि गोरलैखौ लागोन सालाखौ बबेथिं थांखो बिसोर गैया माथो बे हारसिंबाबो होनांगौ थुलाय ओरै नायफिनथ' ओरै नायबावनोसै ओरै मोसौ खानो थिखानांगौ मोसौ खाग्रा थिंथ' सिखाव नालाय थाखागोन मा दै गानो बालाय जायो अबाव थांनो नोंसोरलाय मोसौ सिखाव मानसि आं दै गानो बायो आं बारगोन आं मिथिया आं बारगोन आंनिखौ खावदोंलै आंनिखौ मोनबा होखानांगौ थौलै थौ गोराना एसे गोसाथारमोन न'आव थांबा बांसिन खवा हमदां मारै थांसैलां बाथरुम गैयानो लिब्रा ओरैनोबा गोराना दाम गोसाथार अरे साला दहायना खुन्थिया सिखाव हैनोमोन होसो माथो गोरा बुरा 아이들 그런 띵 좀 봐.
दिनैयावलाय मोनगासिगोनलां सासेया बोरो सिखात जालाय सिखात सिखात सिखाव मासेया बोरो खोना गुदे सिखाव मासेया बोरो सिखाव मासेया आं मिथियालै सिखात आं मिथिया जुमाय लोंबाय मोसौ खावनायनि बान्थाजोंसो मोनदां दिनैफ्राय खावथारलालां आंनासो जुमाया